नि थाखाय बे ओनसोलाव जिहेतु भिजिआर हिसाबै ग्रेजिं हिसाबै हाया दंमोन ओंखायनो ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोरा फ्राय दिनैनिफ्राय 40 बोसोरनि आवगायाव बयनोबो हा एसे रानना होदोंमोन आरो बे हाखौ बिथांमोना माने जास्ट मावनानै जानो आरो न' लुनानै थानोल' सुबिदा मोनदोंमोन आरो बेखौ बिथांमोना बेवखायनो गाव गावनि नामाव जिथु हा गैयामोन बेयाव गोबां समस्या बिथांमोना जानो गोनां जादोंमोन आरो दिनै इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो थांनाय 2020 मायथाइनि उनावहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिनि हानि थाखाय इउपिपिएल सरकारनिसिम बिथांमोना खावलायबोदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना मोनसे कमिटि दानानै माने मानव गेदेर प्रमद बर' चिफ बिथांनिसिमहालागै थांनानै बे ओनसोलखौ जिहेतु जोङो 40 बोसोरनिबो बारबाय रायजो जानाया ओंखायनो रावहाबो बिगासे हा गैया बेखौ सेटेलमेन्ट खालामना होनांगौ बा मियादि खालामना होनांगौ बा एलटमेन्ट खालामना होनांगौ बेबायदि बिथांमोना आवेदन खालामबोदोंमोन दा बेखौ दिनै 4 बोसोरनि उनावहाय बे सेटेलमेन्ट जाबाय आरो सेटेलमेन्ट जानाय हिसाबै दिनै बेखौ जोङो सरकारनिफ्राय जि कागज मोनबाय सेटेलमेन्टनि जि कागज माने मोनबाय बेखौ जेसेबांखिनि न'खरफोर दं जायफोरा दिनैहाय न' लुनानै दं गासै 100 न'खर दङ बेयाव बर'आनो बांसिन फ्राय 80 माने 80 न'खरा बर' आरो 20 न'खरा आदिबासि सावथालफोर दं बिथांमोननो जोङो साफ्रोमबो न'खराव जोङो जि सेटेलमेन्ट बे कागज बा बे डकुमेन्टखौ जों रानना होनो थाखाय जोङो माने बेयाव नुजाफैदों आरो सरकारनि जानानै आरो बेवहाय बेखिनिखौ होनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा बेवहाय रायजो जानायफ्रा गोबां माने बोसोर जाबायमोनब्लाबो हा हुआ जिथु जानो हायाखैमोन ओंखायनो सरकारि भाबे जिखुनु माने गावनि जि पार्मानेन्ट डकुमेन्ट नांगौ जायो बेफोराव बिथांमोना बन्सित जानो गोनां जादोंमोन मालाबा लन नांगौ जानायावबो बन्सित जादोंमोन बा सरकार माने बे फरायसाफोरखौ मालाबा स्कलारशिप मोननाय मा मोननाय बेफोरावबो बन्सित जाना थानो गोनां जादोंमोन दा बेनिखायनो बेखौ मोननानै रायजो राजाफ्रा खुब गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयै बे राङागरा आरो महनपुरजों लोगोसे धालकाटायावबो प्राय 80 घर न'खरा दिनै मोननो हाबाय आरो बिथांमोना खुब गोजोननाय मोनदों जोंनो फोरमायदों थांनाय सरकारनि दिनाव बेखिनि ओनसोलाव जोंहा धालकाटानिफ्रायनो इएम दंमोन मिताराम बसुमतारी आरो बिथाङा लैंड एडभाइजारि बर्डनिबो चेयारमेन जानानै दंमोन उदालगुरिनि किन्तु सरकारनाव पलिसि गैयैनि थाखायसो ना मासो मिथिया बिथांमोना इएम थानायनि उनावबो बेखौ मोननो हायाखैमोन आरो लोगोसे जोंहा बेयावहाय राङागरायाव एमएलए दं दा बेखौबो मावना होनो माने मानसिफ्रा लुबैदोंमोन किन्तु बिथांमोनखौ बे इलेक्सन समावल' फ्राय मावना होगोन होननानै बिथांमोनखौ बेबायदिनो लांबोदोंमोन नाथाय जोङो दिनैहाय बेवहाय माने जों सात्रिसजन धनस्रि समस्तिनिफ्राय बेखौ इउपिपिएल हिसाबै जों बिथांमोनखौ जों हेल्प होनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना दिनै गासैबो खुसि जानो हादों जे जों बेवहाय पार्मानेन्ट भाबे बेयाव जितु हा मोननो हासिगोन होननानै